माबा खोनो बर' दिनावनो थाफैनो रोङा जब फैबाय थायोना फैयो हाथो लोगोमोन ना मोनसै बेनो गैयाबाबो दा बियो मानोलाय गैयाबाबो डिसेम्बरनि 10-12 फन नङाबा हाहैजाया बियो 15 थारिख नङाबा हाहैजाया बियो गैयाबाबो 15-20 दिन लाबोगोन बे मोननो 20 दिनाबो मोना बियो दा गोबावसो मोनखायो लासैसोखा माइ मामायल' गायनांगौ बेवहाय मोजां जाखो माइ माया माइ मामायसो ओंखामसो मोजां मोनाखै जानो दाजासैब्रा सानैसो प्लेन मोजां फिसाबदों बेखौ सिगांनो माबा दालाय फैबानो सान्थि मेङो माथो नै आंनि थाबफोरा खुगायाव हाबलायदों बेबो नै बेबो हनै मोनसेबाव बेबो आं बानायनाय हास माबे बेखौनोथ' होनदों आङो माबा खानानै होदो होननानै हास'निसे गल बानायनि आं ना बे नोगोद आलसिया रागा जोङो दे लखब बक्का हदाल' होनो गावखौ भिडिअ लानायनि एसे मावाला न'आवनो गोलोमदै गयोना बेनोसै देहा मोजां जायो हासारखौ लखबग्रोदो ओमफ्राय खनसेनो लगायदो बिबार गायनो लगायबाय लोगोफोर बेखौ हासारजों हाजों लगायनोसै खारलांबायसो बोराया रागा जोङो आंखौ खामानि मावहोनायनि लोगोफोर बिबार गायदों साना मोदान फैजोब्बाय नै सान्दुङा हाबहां जाबाय नालाय एसेल'सै हनै साना हनै बेयावनो बिबारबो गायनोसै मैगंबो गायनोसै लोगोफोर जोंना हा गैया नालाय बेयावनो आयौ मा होनदोंमोन ओइ मा होनदोंमोन माबा बिसिबां होनदों हासारा बिसिबां होनदोंमोन दा होनदों 40 थाखा बस्ता 40 थाखा लादों लोगोफोरनि बे हासारा बस्थासेयाव नै बस्ता फिसानो प्लास्टिक बस्ता लायदों आङो दाखालि बेखौहाय बेबो लगायबाय लोगोफोर सब्जी गारबो सब्जी ना থাকিলে बोला बाथन কিবা কিবি খাবার জন্য লাগে না এটাই না আর ঘরের খাওয়ার মতন হয় না না সব গুলাই কি দিয়া বানাই नैबेजोंहाय बोरिया लगायना होनो नागिरदोंमोन যাওয়া বছরে গামলাতে দিছে আমি পেঁয়াজ ধনিয়া ফেব্রুয়ারি মার্চ পর্যন্ত খাবার পাইছে বেশি না হয় অল্প অল্প হইলেও नैबिदि सिफ्रुनानै होजोबनोसै लोगोफोरनो बेखौहाय हासारजों हाजों समान समान लगायनांगौ नालाय नै लोगोफोर बिदि गायबाय बेखौ मोनसे ओरै गायना होबाय नै मोनसे बोखाबाय नैबेखौ नै नैबो आलदा गोजान गायबाय बे एरखागोन नालाय नै बेखौ ओरै खालामदो
बास जाबाय बरिया जानोबो हासोनोसै लोगोफोरनि बेयावहाय नै लोगोफोर आङो बेखौल' गायनो हाबाय आयु माने बेखौल' आङो ट्रान्सफार खालामबाय गायबाय आरोना नै बेखौहाय सुनांगौ ओमफ्राय बेखौ कालार होफिननांगौ नायनोसै माबायदि ओमफ्राय बेफोरखौबो आङो सोनो हायाखिसै मानो होनबा आङो सान्दों बेखौ कालार होफिननो नामा होननानै बेखायनो लोगोफोर नालाय दुंग्रु गोजा थिमि गोजा गासिनबो बेखौनो गायदों आङो हास'नानै ओमफ्राय गायबा माबायदि मोजां नुयो नायदो बेखौहाय आं दिन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय नै लोगोफोर बिबाराथ' आं दा गायनो हाला नालाय मोनाबाय बाबुखौ लायनाय टाइमाबो जाबाय नै टिउसनाव लायनांगौ ओमफ्राय आरो मैगंबो लायनांगौ बाजाराव बेखायनो आङो नैबे बिबारखौहाय बिदि हाजों एसे एसे फबनानै दोननोसै आरोना ओरैहाय गाबोननो माबाखागोन नालाय बेखौ गायखागोन गाबोन होमबाबो सान्दुं नांबा जाहाथे बे थैया आरोना दै लुनानै दोननोसै नै बिदि हाखर जावनानै हाल्का हाल्का बिदि गुसु जानायनि आरोना बे रानैनि थाखाय गुसु जानानै थानायनि थाखाय बिदि दोनबाय बास जाबाय लोगोफोर नै गाबोन सिफ्रुबावनांगोन बे हाफोरखौ गथा गथि दङ जायगा गैया नालाय बिदिनो बुद्धि खालामनानै मैगंफोरखौबो जानांगोन आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच भिडिअआ एसेनोसै बाय बाय नै लोगोफोर मैया हाजोबाखै दिनैसो खालामगासिनो दं आयु दिनैसो खालामगासिनो दं आङो नै बेफोरखौ एकदम बे गोलाव गोलावमोन ना बिबारा बेखौ आङो फिसा फिसा हास'नानै नै बिदि गायबाय बियो थाब थाब लावगोन दैज्लांनि थाखाय बेखौ दोनबाय आङो जायगा गैया नालाय ओमफ्राय नैबे रानजोब्बाय नै बेखौहाय माबानांगौ आरोना फुनांगौ नै फुनानै हाखौहाय गोदान होनांगौ ओमफ्राय माखासे खालामखांबाय लोगोफोर आङो नैबाव थिखोनानै दोनथ'जोब्बाय नै बेखौहाय आङो बे टाबफोरखौ मानजिनांगौ मानजिनानै माखौबा माखौबा कालार होगोन आरोना नै लोगोफोर बिदि गायबाय आङो एसे मेङो गासिनबो गोदाव सोराव प्लास्टिकनि माबा गोजा